भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना हेडफन सोनानै लाखा। हेलौ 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 खोनायाखै? सोर होनदों नोंखौ? आं नोंखौ गोसोबायरा। हो? आं गोसोबाय सना। नोंखौ? नों खयबार बुंहरनांगौलै हो? हा? खयबार बुंहरनांगौ नोंखौ? फन हरनाङा होननानै? आया आं नोंखौ गोसोबायबा आं नोंखौ मोजां मोनबायब्रा। नोमा नोम्फाया हरना हरा सना? नोमा नोम्फा? नोंसिनि नोमा नोम्फाया फोरोंदों नामा? औलै सना। लाजिया नामालै? आं लाजियालै सना, आं रावखौबो लाजिया। हेलौलै सना। मा होननांगौ बिदि मानसिखौ? मा? जाम्बि बिदि मानसिखौ सैमा बुङो नालायनो। सैमाया माबायदि फारौ नुवाखै नोङो? उनजों उन। ओमफ्राय नोंलाय मालाथो फैगोन? बबेनिलै नोङो हो? मबाइल सिंनि। दाङाफारानिलै सना। नामा मा नाम नोंना? नामा थुमुखा। मोजां खिथालाय। नामा? मोजाङानो दे, सानना लादो। दे बुंलाय। रसना, नों सिनेमाखौ नोगोद गोसोथोगोनदां? ओइ नों लाजियालै खनले खनले फन खालामनो हो? आं लाजियालै सना, मा लाजिनो। खयबार बुंदों नोंखौ फन खालामबाय थानाङा होननानै? आं नोंखौ गोसोथोबाय होनदों, गोसोथोबाय। खैबार खोन्थानांगौ? नों गवालै एबार। नै सना, नोंनि माबा जोंबा। Thank you for watching. Please subscribe my channel.